बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि रादाब एबा भिडिअ क्लिप लानानै फैदों, जेराव थांनाय सानडेआव जानाय मोनसे जाथाय, नैबे गाबोन सप्ताहा सानडेआ फैसिगोन, बे सिगांनि सानडेआव जानाय जाथाय। दा बेवहाय नोंथांमोना बेखौ नायदो आरो बेखौ नायोब्ला नोंथांमोना माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन, रोंनो हागोन जे मा जामारदों थारैनो जों ख्रिस्टियानफोरनि सायाव माबायदि अत्याचारा सोलिगासिनो दङ जोंनि भारतआव, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनथिगोन। दा बेयावहाय नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ लाबोदों जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनायनि गेजेरजों, नायनायनि गेजेरजों जों सोलोंनो हायो, रोंनो हायो, माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ लानो हायो आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जों मा खालामनांगौ, जों माबायदि सोलिनांगौ, बेफोर बाथ्राखौ जोङो रोङो। दा बेयावहाय नायगोन गोबां दुखुनांथावना, जेराव गिर्जा जिरायबाय थानाय सुबुंफोरखौ पुलिस लाना थांनानै हमनानै लानानै फैदों, बासाव दैखोबजोबदों, बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय बे रादाबखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो बे गासै जाथायफोरा बहा जादोंमोन, सोर खालामदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो जोबनाय फारसे खोन्थाहैगोन। दा बेखिनियावनो खावलायग्रोनो हास्थायबाय, सोरबा जुदि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसे लाइक खालामलांगोन, हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन आरो अरायबो आर'जाव थाबाय थागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों, नोंथांमोना नायग्रोदो। कारण ये है कि धर्मांतरण जैसी स्थितियों के आभास के बाद ये दल बजरंग दल आया हुआ है और लगातार विरोध कर रहे हैं। भीतर कुछ लोग मौजूद हैं, ये भी बताया जा रहा है कि प्रार्थना सभा जैसी कुछ चीज़ें चल रही हैं या फिर कुछ ऐसे लोग हैं जिनको ज़बरदस्ती बरगलाने के लिए लाया गया है। इस तरह की चीज़ें निकल के सामने आ रही है। बल आ चुकी है, गाड़ी आ चुकी है, बस अब भीतर जा रही है। शायद जो लोग अंदर हैं उनको लाया जाए और उनकी जांच पड़ताल के लिए लगातार बजरंग दल की मांग चल रही है। जय जय श्री राम। क्यों आए हो आप? धर्मांतरण और अभी अंदर कैसे पता चला? पता चला है, कार्यकर्ता भाई है वो देखा है, वो बताया है। कैसे होता है ये, मतलब धर्मांतरण? हिंदुओं को, जो भोले भाले हिंदुओं को, उसको लालच दे के अंदर बुला के। क्या लालच दिए हैं? वही अपना पैसे का लालच देते, तो कभी कोई को है भाई हो तो पूरा अंदर ले जाते। पैसा का लालच दिए, बहुत चीज का। और कुछ सबूत आया? कुछ अंदर से भी बहुत आ रहे हैं, धीरे अभी पता चलेगा भाई लोग के जरिए से। भाई आप लोग नहीं जा रहे हो अंदर? जाएंगे ना जी। वाह, अच्छा जा रहे हो। जय जय श्री राम, जय जय श्री राम। जानकारी हुई आप लोगों को? हमें जानकारी मिली थी हमारे कार्यकर्ताओं के द्वारा कि ये एक घर है जिस घर पर लगभग 150 से 200 के लोगों की संख्या पर यहाँ धर्मांतरण कराने वाले लोग बैठे हैं। ये अलग अलग जिले से आए हुए हैं। इसमें छोटे छोटे ऐसे अबोध छोटे छोटे बालक हैं। ऐसे बालकों को क्या दर्शाना जा रहा है, क्या सिखाया जा रहा है, क्या धर्म के बारे में बताया जा रहा है? मुगल काल में और अंग्रेजों के काल में जो धर्मांतरित का खेल नहीं हुआ, वो खेल आज खेला जा रहा है। ये जानकारी कैसे मिली आपको? हमारे कार्यकर्ता के फोन के माध्यम से जानकारी मिली। क्या आधिकारिक रूप से ऐसा है कि यहाँ पे प्रार्थना सभा? ऐसा कुछ नहीं है, बिल्कुल नहीं है, कोई मांग नहीं है। ये एक घर में कैसे घुसे हैं, क्या है इसका कोई परमिशन भी नहीं है। बिना परमिशन कोई भी चीज नहीं है। उसके बाद अनलीगल इतने लोगों को आना और जाना, ये सारा सर बल आई हुई गाड़ी ले जाया जा रहा है, क्या कर रहा है? गाड़ी में उन लोगों को लेके जा रहे हैं जो 150 से 200 लोगों की संख्या है। छोटे छोटे बच्चे हैं, ऐसे लोगों को यहाँ से ले जाया जा रहा है। हम प्रशासन से ये मांग कर रहे हैं, इसमें जो एक दो फर्जी जो फादरी है, जो हर जगह हमको नजर आते हैं, जहाँ धर्मांतरित का एक काला खेल खेला जाता है, उन हर जगहों पर वो नजर आता है। ऐसे लोगों पर प्रशासन एक बड़ी कार्रवाई करे, क्योंकि हमको ऐसा लगता है कि हिंदू समाज को बरगलाने का काम वो ब्लू शर्ट वाला एक जो भैंसानुमा इंसान है, हाथी के जैसा, वही ये खेल को खेल रहा है। वो हमको रायपुर नाका में भी नजर आया, वो हमको पोटिया में भी नजर आया, वो हमको उर्ला में भी नजर आया, वो हमको आदर्श नगर में भी नजर आया। व्यवस्थाएं लचर है, आपको लगता है क्या ऐसा? क्योंकि बार बार आप लोगों को धर्मांतरण के खिलाफ बात करनी पड़ती है, क्या लगता है व्यवस्थाएं लचर है? व्यवस्थाएं ठीक है, हिंदू समाज को तो दिग्भ्रमित करने का काम खेला जाता है कि ऐसा हो रहा है या ऐसा हो जाएगा। उसके जाल में जो भोले भाले इंसान है वो फंसते हैं। हम बोल रहे हैं हम फंसने वाले नहीं। निकाला जा रहा है। हाँ, निकाला जा रहा है। देखिए, बनाइए, देखिए ये तस्वीरें आप देख रहे हैं और जो बल की गाड़ी अंदर गई है उसमें लोगों को बिठा करके निकाला जाएगा। वीडियो बनाने के लिए इनकार किया जा रहा है। सचिन भाव अपने कैमरे को लगातार बरकरार करके स्क्रीन पर जो आप लोग देख पा रहे हैं उसे दिखाने की बखूबी कोशिश कर रहे हैं और लगातार जो है हटाने की कोशिश जारी है। भीड़ लगातार एक साथ इकट्ठा होकर के हल्ला बोल के घोष कर रहे हैं
और ये तस्वीरें नजर आ रही हैं। सचिन भाऊ आगे जा रहे हैं, शायद संपर्क टूट भी सकता है। और ये देखिए तस्वीरें लगातार रिकॉर्ड हो रही हैं। जैसा कि बताया गया कि इन्हें जानकारी मिली थी, लेकिन धर्मांतरण का तरीका क्या है, प्रक्रियाएं क्या है, वो आज तक कभी समझ नहीं आई, आज तक कभी पूर्ण रूप से बताए नहीं। और यहाँ पर कार्यकर्ता जो बजरंग दल के लोग हैं वो बैठ गए हैं। सचिन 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 मैं कहूँगा पीछे आए और ये दिखाए, यहाँ पर बैठ गए हैं। जय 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 श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय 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 श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अमूल में कैलाश नगर में एक चर्च स्थित है। यहाँ पर सूचना मिली थी कि कुछ बजरंग दल के कुछ सदस्य हैं, वो यहाँ पर आकर के नारेबाजी कर रहे हैं। उनका यहाँ पर ये इस बात को लेकर के आए हुए थे मुख्यतः कि यहाँ पर प्रार्थना सभा के नाम से धर्मांतरण किया जा रहा है। यहाँ पर लोकल कई लोग हैं, इनका ये मानना है कि धर्मांतरित ईसाई के अलावा और कुछ लोग हैं जो धर्मांतरित नहीं हुए हैं और सीधे ही इनसे जुड़े हुए हैं प्रार्थना सभा के माध्यम से। तो हम फिलहाल अभी तस्दीक की कार्रवाई कर रहे हैं। कुछ ऐसे लोग हैं जहाँ पर आइडेंटिटी इशू है, तो उनका पृथक सभी सूची हम बना रहे हैं। आसा मिजिंथिदों नोंथांमोना बयबो बे रादाबखौ मोजाङै नायबाय आरो बे भिडिअ क्लिपखौ मोजाङै नोंथांमोना गोसो होनानै खोनासंदों। बेयाव मा बाथ्राफोर बुंदों, माबायदि इन्टारभिउ होदों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोन्थिदों। नाथाय बेयावहाय मिडियानि जितु सुबुं बिथाङा खोब मोजां खामानिखौ मोनसेखौ मावदों, जायआ केपि जितु मिडिया दङ बिथाङा मोजाङै सोंबाय जे मा लालस होदों होननायाव बै सेंग्राया थाद' माद' मोनसे उसुगुदुआ जादों, मोजां फिननायखौ होनो हायाखै। जिहेतु बिथांमोननि आखायाव जेबो फोरमानानो गैया, केवल बुंबाय थानायल'सो बाथ्रा जे धोरोम सोलायहोदों, लालस होदों, लुबैनायखौ होनानै खामानि मावहोदों, बेफोरबायदि बाथ्राखौल'सो बिथांमोना अरायबो बुंबाय थायो। नाथाय बिनि फोरमाना जिहेतु आखायाव गैया, बेवहाय जेब्ला बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे मा लालस होदों, मा लालस होनानै मा लुबैहोनानै ख्रिस्टान खालामदों होननानै बुंनायाव सोंनायाव बिथाङा फिननाय होफिननो हायाखै। एसे उसुगुदु जाबाय, दद' मद' जाबाय, बेखौ जोङो नुनो मोन्दों। अनजाग्रा प्रियफोर, जि जाथाया एबा नोंथांमोना जि भिडिअ क्लिपखौ नायदों एबा नुबाय, बे जाहैबाय छत्तीसगढ़नि बिलाइ होननाय जायगायाव जानाय मोनसे जाथाय। बे थांनाय सानदेआव जादोंमोन, जेराव साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा मोनसे गोथार गिर्जा न'आव खुलुमनाय सिबिनाय, खौसे जानानै खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन। आरो बे खौसे जानानै खुलुमनाय सिबिनायखौनो मेगन गोसा सुबुंफोरा, बजरां दलनि सुबुंफोरा थांनानै हाल्ला खालामहैदों, हनुमान चालिसा फरायहैदों, गावसिनि खान्थि बायदियै, गावसिनि नियम बायदि होख्रावहैदों बायदि रोखोमनि। आरो लोगोसे पुलिस लानानै फैदों, आरो पुलिस लाना फैनानै बिसोरखौ, जायफोरा ख्रिस्टियान सुबुंफोर, बिसोरखौ गिर्जा न' सिंनिफ्राय दिहुनजोबदों आरो बासाव लानानै थांदों। बिनि उननि बाहागो जि पुलिसनि खामानिफोरा पुलिसा बेखौ मावसिगोन, पुलिसा नायबिजिरगोन, नायबिजिरनानै गोरोन्थि मोना बेखौ बिथांमोना खामानिखौ मावसिगोन। नाथाय बेखिनियावनो जों बयबो मोन्थिगौ, दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय, सैथो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खामानि मावनायनि थाखाय दिनै जोंनि भारताव गोबां जायगायावनो गोबां रोखोमनि तारना, गोबां रोखोमनि नारसोमनाया फैगासिनो दङ। दा बेयावहाय मोनसे बाथ्रा आंनि गोसोआव नांगासिनो दङ, बे जाहैबाय नोंथांमोननो बयनोबो खोन्थानो नागिरदों, बुंनो नागिरदों, आरो नोंथांमोनाबो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय थायो, नोंथांमोना बे बाथ्राखौ मोननो हागोन। बे जाहैबाय जि जायगाफोराव तारना सोलियो, जि गिर्जाफोराव तारना जायो, बेयाव मोनसे सोदोब फैयो जे बे गिर्जा न'नि कागजबो गैया, फोरमान बिलाइ गैया जे बे गिर्जा न' होननानै, बेबायदि मोनसे सोदोबफोरखौ बाहायबाय थादों। दा बेयावहाय बेनिफ्राय जोंबो सोलोंनांगौ मोनसे बाथ्रा दङ। जोंनि मण्डलिफोराव थानाय जिथु गिर्जा न' दङ, बै गिर्जा न'नि जोंनियाव थारैनो कागजफोर दङना गैया, जे बियो मोनसे गिर्जा न', धोरोमनि मोनसे, ख्रिस्टान धोरोमनि मोनसे गिर्जा न', खुलुमनाय सिबिनायनि थावनि होननानै बुंनो हानायनि मोनसे जोंनियाव बे कागजफोरा दंना गैया। गुबुन धोरोमनि बाथ्राखौ बुंनो थांलिया, गुबुन धोरोमनि जिथु खुलुमग्रा सिबिग्रा थानसालिफोर दङ, टेम्पोल्सफोर दङ, मस्जिदफोर दङ, बिथांमोनहा दोङो गैया आं बेखौ बुंनो नागिराखै। नाथाय जों ख्रिस्टियानफोरहा जिहेतु जोंखौ बे बेलायावनो खोथा बुङो, बे बेलायावबो सोंगासिनो दङ जे बिसोरनियाव गिर्जा न'नि मोजां डकुमेन्ट्स गैया, भेलिड डकुमेन्ट्स गैया, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ, रावफोरखौ बाहायबाय थायो गोबां हिन्दुनि दैदेनगिरिफोर, हिन्दु समाजनि माखासे जायफोरा संगठन, बजरां दलनि, RSSनि
VHP नि बिथांमोना बे बाथ्राखौ बाहायो जे बिथांमोननियाव भेलिड डकुमेन्ट्स गैया जे बेजों गिर्जानो बेनि भेलिड डकुमेन्ट्स गैया जोंनो भेलिड डकुमेन्ट्स दिन्थि होननानै बिथांमोना गोबां समाव बुङो आरो बेयावबो बेखौनो बुंदोंमोन जे बेयाव बे जे गिर्जानो बेनि बिथांमोनहा कागज गैया फोरमान गैया होननानै बुंदोंमोन दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोंनि बर' खृष्टानफोरनि गेजेरावबो जि मण्डलिफोर जोंहा गायसनजाबाय जि मण्डलिफोर दङ जि गामिफोर दङ गामिनि गेजेराव थानाय जि गिर्जा न'फोर दङ बै गिर्जा न'नि जिथु हाफोर दङ आरो लोगोसे जि बिल्डिं दङ चार्च बिल्डिं दङ बेफोर गासैखौबो जायफोरहा डकुमेन्ट्स गैया डकुमेन्ट्सनि गोनांथि खारन फैबाय थानाय समाव नोंथांनियावबो बे बाथ्राया फैनो हागौ नोंथांनि चार्चआवबो बेखौ सोंनो हागौ जुदि सोरहाबा गैयाब्ला बेबायदि डकुमेन्ट्सफोरा बे हाया चार्चनि बे चार्च बेयो मोनसे चार्च बेफोरबायदि जुदि गैयाब्ला बेखौ मोजाङै बानायना लानाया गोनांथिथार नङाब्ला बबे समाव बेफोरबायदि समस्याफोरा फैगोन जों मोनथिस'नो हानाय नङा बुजिस्लाबनाय नङा जे जोंनि गिर्जा न'आ माब्ला सेफायलांजागोन दा बेयावहाय जों थामथिम थाखानाया मोजां सांग्रां जानानै थाखानाया मोजां मानोना बोथोरा गाज्रिथार जेरावबो जोङो तारनाखौ नुगासिनो दङ दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थायो नोंथांमोना मोनथिगौ आं नोंथांमोननो गोबां बेफोरबायदि तारना जानाय जोंनि भारताव गोबां दाब दाब जायगाफ्राव जानाय बेफोरबायदि भिडिअफोरखौ नोंथांमोन लानानै फैबाय थायो आरो नोंथांमोना नुबाय थायो दा दिनैबो नुबाय देवब्ला आर'जाव थादो बेजों बे आर'जाव बिस'जलायदो जेन जायफोरा दुखुआव दङ जायफोरा बेफोरबायदि खालामजादों बेफोरबायदि खामानि खालामजादों गिर्जा खुलुमनाय सिबिनायावनो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायावनो बिथांमोना पुलिस लिंहरनानै लानानै थांजादों बासजों बेफोरबायदि जाथायफोरखौ नोंथांमोना नुदों दा बिनि थाखाय आर'ज खालामदो जायफोरा दिनै जोंखौ सैसो होदों जोंखौ नेवसिदों जोंखौ मुगैदों जिसु ख्रिस्ट'खौ ठाट्टा होदों बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायो जिसु ख्रिस्ट'खौ मिथियो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो बेनि थाखाय जोंबो आर'जआव गोबां बोलोगोरा जानाया मोजां जोङो बहाबा थांनानै सोरजोंबा नांलायहैनो खोथा बाथ्राजों दान्थे बिथान्थे खालामहैनो जोंहा बेबायदि गोहो गैया इसोरा जोंखौ बेखौ फोरोङाखै नाथाय जोंनो होनानै गालांनाय बोलोआ बिसो जे जों जेन नांथाबो बेजों बे आर'ज खालामज्लायो आरो जायफोरा दुथां बिसोर जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोनो बेनि थाखाय अनजाग्राफोर दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो नागिरदों नाथाय जोबनायाव बेखौनो खावलायदों आर'ज खालामनो दाबाव आंनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां गियानखौ मोननो हागासिनो दङ जे भारताव मा जादों बेखौ मोनथिनायनि गेजेरजों नोंथाङा जेन 1 मिनिटब्लाबो 30 सेकेन्डब्लाबो इसोरनियाव बेफोर गासै जाथायफोरखौ मोनथिहो बै दुथांफोरखौ गथायनानै हो जेन जिसु ख्रिस्ट'आ सानसे बिथांमोनखौ नाजावो दे अब्ला दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ